खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 मार्च बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साननाय हनायफ्रा फेलें थांनो हागौ, गोसोखौ असान्ति मोनखांगोन, गाज्रि सान। वृष राशि। थांखिया जाफुंसारनो हागौ, गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, मोजां सान। मिथुन राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव खहा जानो हागौ, दाबसे जायगायावनो थाथेरनो हायै जागोन। कर्कट राशि। हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ, रंजा खुसिनो साना बारलांगोन, मोजां सान। सिंह राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। कन्या राशि। गोजौ फारसे दावगालांनो हागोन, गावनि नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन, मोजां सान। तुला राशि। रां रुफा आरजिनो हागोन, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन, मोजां सान। वृश्चिक राशि। लामा हान्थिनायाव हेंथा फैनो हागौ, साना जेथो गोनां जागोन। धनु राशि। खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनखांगोन। मकर राशि। माबा मोनसे खामानिनि थाखाय गुबुनजों जगाजग खालामनांनो हागौ, खामानिया जाफुंसारगोन। कुम्भ राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन, गोथार सान जागोन। मीन राशि। देहायाव बेमार सोमजिनो हागौ, जाग्रा आदारफोरखौ सांग्रां जाना जानाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रेमेडिकस बरपारायाव फैगौ 19 खालार मंगलबारखालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954 341 429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।